फोरमायनो नों आंनि गोसोखौ माब्लाबाबो बुजिनाय नङा। हेलो गाइस, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलसिम गासैखौबो बर' हाबग्रोनाय थाबाय। गाइस, आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान बर' मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलाङो, नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलाङो। बिथांमोना बे एलबामखौ रिलिज खालामबाय। बे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपशन बक्सआव होनानै दोनदों, नोंथांमोना नायनो हागोन। भिडिअखौ नायखांबायबा माबायदि मोनदों कमेन्ट खालाम आरो बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन, मानोना आं बेबायदिनो बर' फिल्म आरो बर' मिउजिक भिडिअनि सोमोन्दै निउस लानानै फैयो।